नांगोन। बिदिनो मोनबाय। लेसा। मिलायखादोंलै सानैजों ने सानैजों हायनाव जा सिदा सिदा बेसेबां गोजौ। 15 नाम्बारा। जाहैबाय दाने गिदिरनो हाबायसो। खेलाया जोबोर मोजां जागासिनो दङ, ओरैबो ओरैबो। हाब। गावजों गावसो एखा एखा होलायगासिनो। हास्लाब हायालै नागोन हाया। फुङाव। फाथि जोग्रा गैयाब्रा। बेखौ सुनो नाङा ने, मोदोमजों मोदोम थासा। थगायलांखाबायब्रा बेबो आंलाय। जाहैबाय औ। थगाय। जाखिसै ना। बेखौ एसे सिनायखादों आङो। आगुन खेला। आगुन। ए फुख्रि। डाइरेक्ट गेजेराव हरा। फोरमानलाय खालाम। आन्दायद्रा सोंनायाव ने। आलाय मा खालामदों सोंदो। औ कमिटिनि गैया बाव कमिटिनि मोननायानो औ लागौ आगुन दासो आगुन बेसोरा आन्दायहोनायसै फैनो थों मोनाबाय टिमखौ नायनांगौ जायो। लगाव लगाव हो बरिया हाबानांगौ दा बिदिहाय नोगोद मा जायो। बोरमाफोर हानांलै इसोर रानिं जोनांगौसो बलाखौ। खेलाया जोबोर मोजां आवगायनानै दं। जेबो नङालै इयो। आं गैसिनि होयो लिसिनि गैया। रेंगि जरा। सेसलै सोर खर'आव नांथाया मा गैला। एबार लाखिसर बोरैबा खर'आव नांथाया। आगुन औ औ लागौ या हुनै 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 औ औ औ ए गाज्रि मोनबाय। गावसिनाव सोग्रा रावबो गैला हनै नामा जोब्बाय बिथाङा आलादा जोब्बाय बिथाङा आलादा जोब्बाय। सोराव गैला रावबो हनै। फैजोब्बाय। गरम जाबाय। गरमखौल' जिरायनानै। खारबाय बेखौ। हरफिननो हायाखिसै। फाबबो नांलायदों नामा? फाबबो नांलायो। ए बिदि जायो। मोनला नुला। गैलालै हनै मानसियानो। सोग्रा गैया। औ अखा जागोन ओमफ्राय माथो दावखासो इसोर नै बाव जायगायावनो जायो। आन्दायजोब्बाय आन्दायजोब्बाय। लाबो मोजां रोखोम नुथारो रे। दावखोबोला एबारे दावखोनोसै बिसोरो। खारफानो लायदा। औ सिनि सिनि जोबोद गुदुं गरम। सिनि गारि माइखौ बायबाय। उड़ीसा फोसावनाय मोननैबो टिमा समान समान फाइनालाव थांबाय।